जागायजेननायावनो फै नायना लानि मोननैसो सोमोनांथाव स्टान्ट खालामनाय। जोबोरैनो सोमोनांथाव दिन्थिनाय नैबे लाइमोननि मुङा पदुम नार्जारी। चिरां जिल्लानि हाथिपटा गामिनि पदुम नार्जारीनि दिन्थिफुंनायखौ नुनानै दासान्दि गोबां बाख्नायदों। नैबे भिडिअआव नोंथांमोना नुगासिनो पदुम नार्जारीया माबायदि सोमोनांथाव दिन्थिदों। पार्कार स्टान्ट खालामनानै साफ्रोमखौबो सोमोनांहोदों पदुम नार्जारीया। गोबां नाजानाय आरो प्रेक्टिस खालामनायजों आवगायगासिनो पदुम नार्जारीया। नखरनि जोबोद आंखालाव गोग्लैसोनाय पदुम नार्जारीया गुबुननि मदद गैयालासेनो दायो गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायाव जाफुंसारदों। इउट्युब नायै नायै बे रोंगौथिखौ लानो हादों पदुम नार्जारीया। लाइमोना वर्ल्ड रेकर्ड खालामनो सिमां सुजुदों। फारसेथिं पदुम नार्जारीखौ लानानै गोग्गानाय खालामदों हाथिपटा गामिया। दै बोरि गासैयावबो स्टान्ट खालामनो हायो पदुम नार्जारीया। मोसाबादि बारनानै जाम्फै दैमाखौ बारनो हायो लाइमोना। नाथाय नखरनि रांखान्थि हालोदाव जेरावबो थाबथानांदों पदुमा। बेनि अनगायैबो नखरनि गाज्रि हालोदनि थाखाय नागारनांदों कलेजनि सोलोंथाइ। आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ रायजो राजाफ्रा पदुम नार्जारीखौ मदद होनो खावलायदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে। মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।